चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों मावखुलियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय जे रुनिकाटा रिजार्भ फरेस्टनि सिङाव मोननैसो गामि जे फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय इभिक्सन खालामनाय हाबाफारिया मैया 30 तारिख जानुवारि खालि जानानै थांदों आरो बे थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजानि सिगाङाव खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ जोङो फोरमायथिनो गोनां जादों आरो बेखौनो मोनदांनानै दिनै जों बड'लेण्ड बुब्लि जि मोनसे रादाब बेनि गेजेरजों जों फोरमायनो आखायाव लादों। जाथायखौ खोनानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाथायनि सायाव जोङो बिजिरनाय जादों आरो बेवहाय जोंनि मावथिफोर जोङो लगे लगे बिथं भाबै खौरां लानाय जादों बाहाय बोरैहाय जामारदों जाथाया बेनि सायाव आरो खौरां लानानै जों दिनै धैर्य सहकारे जोङो माखासे बाथ्राखौ जोङो बुंनो सिगांदों। दा बेवहाय जोङो नुनाय बायदिब्ला मोननै गामि थोंजोङै गलगथा होननाय गामि आरो मोनसे खलबारि होननाय गामि बेवहाय इभिक्सननि हाबाफारिया जादों आरो बाव जोङो धैर्य मथे जोंनाव रोखाया बेनो जादों जे गलगथा होननाय गामियाव गासै 32टा न'खर दङ आरो बे गामियाव 131 जन 131 सा सुबुंफोर जों मोननाय जादों आरो गुबुन मोनसे गामिया जादों नं 2 खलबारि बेवहाय गासै न'खर हिसाबै 54 न'खर जों मोनदों आरो बेवहाय गासै सुबुंनि अनजिमाखौ 280 जों मोननो हादों। मोननै गामिजों गासै सुबुंनि अनजिमाया 411 जों मोननो हादों। दा बेवहाय इभिक्सना माबोरै जालायखो बिसिम जों नायबिजिरनानै नुबाय जे जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव इन्ड' भुटान बर्डार बे बर्डारनि गाहाय खोला साइडआव जोंहा रिजार्भ फरेस्टआ गोदोनिफ्राय मैयानि जि मोनसे इभिक्सननि जि हाबाफारि बेवहाय जोङो जायफोर न'खर बा बिथांमोना इभिक्टेड जाबाय बिथांमोननि जि बाथ्राखौ जों खोनानो मोनदों आरो बिथांमोनजों सावरायलायनानै जों बुजिनो मोनदों। बिथांमोना स्पष्ट भाबै बुंदों जे थांनाय 2016 निफ्राय बे ओनसोलाव माने हाग्राखौ सिफायनानै संसार जानो लाफैदों। दिनैसिम जों हिसाब खालामा 7 बोसोर नायबाय जाबाय। दा बिथांमोना जाय बाथ्राखौ बुंदों जों बाहाय जों आपिलसो खालामनो लुबैदों। दहाय एसे सिगाङाव बुंलांनाय बायदि जोङो सुबुं माहारिया जों थांनानै थानांगौनि थाखाय जोङो गोथौयै बा गोलाव समनि थाखाय इयुनखौ जों नोजोर होनांगोन। दा बेखौ नायनानै दिनै जों जेरै गोसो एरै जों साननानै हाग्रामा ओनसोलखौ सिफायबाय थानायाबो दिनैनि दिनाव बेसेबां थार जागोन बेखौ जों निजाबबिया गाव गावनो बेक्तिगत साननांगौ दिनै सम जादों। मानो होननानै बुङोबा दिनै मिथिंगानि जि खैफोद बेजों दिनै सुबुं माहारिया थोंजोङै जोङो मोगा मोगि जाबाय थादों आरो दिनै जों जि लेभेलाव मोगा मोगि जादों थासारिखौ फैबाय थानाय समाव बांसिनै जागोन। दा बिनिखायनो मैयानि बे जाथायखौ जों नायनानै नुदों खायसे खायसे न'खरफ्रा एखेबारे माने थांफिननायनि जि मोनसे परिबेस गैया। बिथांमोना फुराना गामियाव जेबो सिनसाब गैला, न' बां गैला। दा बैफोरबायदि माखासे बेक्तिफोरखौ संस्थापन खालामनायनि बा रिहेबिलिट खालामनायनि फारसे सरकारा बेनि फारसे बेबस्थाखौ बा इनिसिएसनखौ थाबैनो लागोन जों बेखौ खावलायदों। आरो जायफोरानाखि गागि भाबैनो न'खर संसार गामि दङ, बारि बागान दं, रायजो जागासिनो दा बेबायदि सुबुंफोरा दिनैहाय मिसामिसि जोंनि
गोनांथार बे हाग्रा बारिखौ बिदि धंस' खालामलायबानायखौ जोङो आपिल खालामदों जाहाथे बिदि खालामा बेखाय दा जोङो नुदों मैयानि बे गासै न'खरफोरनि गेजेराव गोबां गोजान गोजाननि मानसिफ्राबो बाहाय माने माइग्रेट जानायखौ जों नुदों चिरां जिल्लानिफ्रायबो जिल्ला हिसाबै गोबां दङ बेवहाय धेमाजि जिल्लानिफ्रायबो गोबां जों न'खर नुदों उदालगुरि जिल्लानिफ्रायबो बाहाय दंफैयो सनितपुर जिल्लानिफ्रायबो दंफैयो क'क्राझार जिल्ला आरो नागालेण्ड रायजोनिफ्रायबो बेवहाय माखासे न'खरफ्रा बा सुबुंफोरा बे जायगायाव दंफैयोमोन दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ जेनेरेल भाबैनो जोंनि आपिला बेनो जायफोर बिथांमोना अयधन्थ'राना गामियाव रेभिनिउ भिलेजावबो न'खर दं रायजो जादों हा हु बारि बागान ग्रोम ग्रोम दं बेबायदि थासेयावबो दिनै माबा खारनाव गोदान गोदान हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै रायजो जानो लानाय बा हाखौ आवग्रिनो लानाय बे आखुथायखौ जों नुनो मोनदों आरो बिनि गेजेराव गुबुन फारसेथिं जोङो नुनो मोनदों जे खायसे खायसे बेफोरबायदि सुबुंनि गेजेराव माने जि जायगायाव बिथांमोना रायजो जादोंमोन सिगाङाव बे जायगायाव गोबां खारनाव दिनैहाय हा हु गैजायै जादों न' बां गैजायै जादों गोबां आंखालाव बिथांमोना गोग्लैनानै दङ नेचारेल केलामिटिसजों माने भुगिनांनाय दै खुरखाजानाय न' बां खुरखाजानाय बेबायदि सुबुंफ्राबो दिनैहाय बे एभिक्सन जानायाव जोङो नुनो मोनदों डाटा बेसिसै दा बिनिखायनो बिनि सायाव जोङो नोजोर होनानै चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बेखौनो जों आपिल खालामनो लुबैदों जायफोर बिथांमोना गागि भाबै न'खर संसार बारि बागान ग्रोम ग्रोम रेभिनिउ भिलेज दं गामि दं दा बेबायदि सुबुंफोरा बेबायदि सिन्ताधाराजों हाग्राबारिखौ बेंनानै लाहैफिननाय सिफायफिननाय बिदि आखुनिफ्राय जोङो गोबां सिन्ता खालामनो थाखाय बिथांमोनखौ जों खावलायदों आरो दिनै बेबायदि इभिक्सन खालामनाय जि सरकारनि फारसेनिफ्राय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोनखौबो जोङो आपिल खालामगोन जेनेरेल भाबै दिनै इभिक्टेड जानाय सुबुंफोर बा फेमिलिफोर बिथांमोनखौ नायनानै जायफोर सुबुंफोरनि फारसे सरकारा जिबायदि मोनसे मेजारमेन्ट बा बेबस्था लानांगौ दं बिथांमोननि अबस्थाखौ थासारिखौ सिन्ताधारा खालामलायनानै बिनि सायाव मोनसे मोजां बेबस्था लानानै जेंनानि सायाव मोनसे समाधान बा जि मोनसे नायबिजिरनाय बेखौ सरकारा मोजाङै नोजोर होगोन जों बेखौ खावलायबाय जाहाथे बेबायदि मोनसे समयसानि गेजेरजों जोंनि बर' सुबुंफोरनि इयुन जिउ न'खरा खुनु मोनसे आलाय-आथानि जाया खुनु मोनसे गोदाव सोराव जाया जों बेखौ गभर्नमेन्ट साइडखौ बा डिपार्टमेन्टखौ जोङो एबसुनिफ्राय खावलायदों बे जोंनि खावलायनाय आरो बेनि उनावहाय दिनैहाय जोङो बेखौनो मोनदांदों जे हाग्रा ओनसोलाव जे जोंनि मानसि माने बाहाय गासै जोंनि सुबुं माहारिफ्रा दिनैहाय जिबायदि मोनसे मेन्टेलिटिजों हाग्रा फारसे साननायखौ लांबाय थादों बेनि भुगिनाय जेबो राहा गैया जेबो बेबस्था गैया बिथांमोननि फारसे गभर्नमेन्टआ थाबैनो गोथौ मोनसे सिन्ता खालामनानै बेनि सायाव बेबस्थाखौ लागोन जों बेखौ खावलायदों आरो जायफोर बिथांमोना ओरैनो गुबुन गुबुन सिन्ताधाराजों हाखौ बेंनानै लाहैदों हाग्राखौ सिफायनानै माने आवग्रिनानै लाहैदों बेबायदि सिन्ताधारानिफ्राय बै बिथांमोनखौ जोङो आपिल खालामनो जाहाथे इयुन समाव आरो बेबायदि माने साननायखौ जों गोसोनिफ्राय रैखा खालामनानै लायो बाहाय मोनसे सरसा सोलिबाय थादों दि हाग्रा दानस्रांनायाव हाग्राखौ सिफायो नाथाय न'आ गोबां खम बेसेबांबा गरबा लांनांगोन थानाय लोगोसेनो दालालफोरनि मानसि हाबदों होननानै एसे सरसा सोलिदों दा बैफोर जेंनाखौ होबथानांगौनि थाखाय सरकारनिसिम मा गोख्रों खावलायनो सानो फरायसाफोरनि जोङो जि मोनसे सुबुंफोरा दिनैहाय हाग्रा बारिखौ सिफायनानै जि न'खर खालामनायनि सिन्था खालामदों बेवहाय दहाय बुंनाय बायदि सासे सानै सुबुंफोरा बायद'थायाव हयथ' बेबायदि साननायखौ लाबोदों नाथाय माखासे मानसिया बाहाय बेबो नङा दे जे माखासे राहा गैयै मानसिफोरखौ बाहायनानै
गाव गावनि जि बेक्तिगत सार्थखौ पुरन खालामनांगौनि थाखाय बै मानसिफोरखौ हाजिरा सिस्टेमाव हरनानैबो गोबां हाग्रामा ओनसोलखौ 40 बिगा 50 बिगा बेबायदि सिफाय होनानै इयुन समाव बिथांमोना बे ओनसोलखौ दखल खालामहैनाय बेबायदि माखासे बेक्ति बा दालाल बिदिखौ जों सिगांनिफ्रायनो खोनाबोबाय थादों। दा बेनिखायनो बेबायदि सान्थौनि जायफोरनाखि सिन्ताधारा बा बेक्तिफोर बिथांमोनाबो बेबायदि सिन्ताधारानिफ्राय गोजानाव थागोन जों खावलायबाय आरो बेखौ सरकारा बेनि सायाव गोख्रोङै बेबस्था लागोन बा बेबायदि रावबो साननायजों खामानि मावहैनो हाया बेनि थाखाय जोंनि गभर्नमेन्टजों लोगोसे डिपार्टमेन्ट कनसार्न डिपार्टमेन्टआ बेनि बेबस्थाखौ लागोन जों बेखौनो खावलायदों। जोङो सुबुं माहारिनि बारहावाखौ जे इनभाइरमेन्टेल जि इक' बेलेन्स सिस्टेम बेखौ जोङो नोजोर होनानै मोजाङै जों जाहाथे बयबो रैखाथि होनायनि फारसे सिन्था खालामगोन जों बेखौ खावलायदों। बिफां लाइफां गायनाय जिब जुनारखौ जोङो रैखाथि होनाय हाग्रा ओनसोलखौ जोङो रक्षनाबेक्षना खालामनानै दोननाय बेनि थाखाय सुबुंनि आखायाव जोंनाव दायित्व दं आरो बेखौ जों बयबो सरकाराव थानाय जा सरकाराव थायै जा जों बयबो बेक्तिया बेनि फारसे गोथौयै सिन्था खालामनानै जोङो हाबाफारि मावलांनाय बेखौसो जों लुबैदों। आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो जों रायजो राजानि गेजेराव थांनानै बे बाथ्रानि सायावबो जोङो गोथौयै सावरायलायगोन। थारैनो जोंनि मानसिफ्रा दिनै मा ग्राउन्डआव मा बायध'थायाव दिनै जों हाग्रा फारसे दावखोनाय हाग्रा सिफायनायनि सिन्ताधाराखौ लाबाय थादों बेनि सायाव जों गोथौयै सावरायलायनो जोंहा खामानि दं होननानै जों मोनदांदों। दा दिनैनि बे थासारिखौ जों नोजोर होनानै बेनिखायनो आरो गभर्नमेन्ट साइडखौ बा डिपार्टमेन्टखौ जोङो मोनसे आर्नेस जोङो मोनसे आपिल खालामबावगोन जे फैबाय थानाय समाव जाहाथे आरो गोदानै थाखानाय हाग्रा ओनसोलखौ खुनु बेक्तिया खुनु सुबुङा इनाय भाबै इलिगेल भाबै माने सिफायनानै अकुपाय खालामफिनहैनो हाबावा बेनि थाखाय मोनसे कनक्रिट पलिसि लायोब्ला मोजां जागोन। आरो जेरावहाय जों बयबो मिथिगौ भारत हादराव हाग्रामा ओनसोलखौ रैखाथि होनायनि जे मोनसे फरेस्ट विलार एक्ट 2006 बेनि जोहै जे मोनसे भारत हादराव आयेन दङ बे आयेनखौ मोजाङैनो नायबिजिरनानै जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बा सारा आसामाव जाहाथे सरकारा थाबैनो मावफुंनायनि गोख्रों बेबस्था लायो जों बेखौ खावलायबाय सरकारनि फारसे। दा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फैबाय थानाय समावहाय हाग्रा ओनसोलखौ बा जोंनि मिथिंगाखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जोङो NGO महरै सुबुंनि गेजेराव हाबनानै जोङो खामानि मावनायनि जि मोनसे दायित्व जि बिबान बेखौ जों मावनायनि फारसे दिनैहाय माखासे पलिसि लानानै माखासे सिन्ताधारा लानानै जोङो रायजो राजाजों जों खामानि मावलांनो जोङो सिन्था खालामदों। बेखिनि ग्रोम दंबोबाय थायो आरो दिनैसिमबो गोबाङै दङ। नाथाय जोङो समजों लोगोसे दिनै जों नुनो मोनबाय जे गोबां फरेस्ट जे रिजार्भ ओनसोल बियो गोबां मानसिफ्रानो गोबां खारनाव गोबां समाव माने हाबसननाय बा हाग्राखौ सिफायनानै रायजो जानो लानाय बे थासारिखौ जों नुनो मोनदों। बेबायदि मोनसे मानसिफोरनि सिन्ताधाराजों दिनै जोंनि ओनसोलावल' नङा गुबुन दाब ओनसोलफोरावबो जोंनि जि रिजार्भ फरेस्टनि जि थासारि बा एरियाफ्रा दिनैहाय गोबां खारनाव दिनै जामलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि थाखाय जोंनाव जि अरनबारि हाग्रामा ओनसोल बिफां लाइफां जिब जुनार आरो मिथिंगानि जि मोनसे इक' बेलेन्स बियो दिनैहाय जेंना महरै सुबुं माहारिजों दिनै मोगा मोगि जानायखौ जोङो नुनो मोनबाय। दा बेनिखायनो दिनै बे समाव चिरां जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों मैयानि जाथायखौ लानानै जि जायगायाव दरनै गामि एभिक्सना अलरेडि जाबाय आरो जों खोनानाय बायदिब्ला बेवहाय बेजों लोगोसे साखाथि फाखाथि गोबां जायगायाव हाग्राबारिखौ सिफायनानै गोबां सुबुंफोरा माने रायजो जानो लानाय न'खर फाथिनाय बेखौ जों खोनानो मोनदों।
दा बेनिखायनो जोङो एबसुनिफ्राय बेखौनो जों खावलायगोन, जोङो जेनेरेल मोनसे आपिल खालामनो दिनै जोङो लुबैदों नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों, जे जाय सुबुंफोरा दिनैहाय हाग्रा ओनसोलखौ खुनु नियम निथि गैयालासिनो, खुनु मोजां मोनसे सिन्थाधारा खालामालासिनो जे जेरै गोसो एरै हाबसनहैनाय, हाग्रा एरियाखौ सिफायनानै माने लानाय, बे हाबाफारिफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खावलायगोन जे सुबुं माहारिया थांनानै थानांगौब्ला जोङो हाग्रामा ओनसोलखौबो जोङो बासायनानै दोननांगोन। बे हाग्रामा ओनसोलनि गेजेरजों जिब जुनार मिथिंगा बेखौ जों रैखाथि खालामनांगोन। जेरै गोसो एरै खालामबाय थायोब्ला जोङो बिनि जे मोनसे मोगा मोगि जों सुबुं माहारिया फैबाय थानाय समाव जों गिथाव बाथावै जोङो बेजों सौसिनांगौ जानानै फैगोन। बेनिखायनो दिनैहाय जोङो डाटा बायदि मोननाय बायदिब्ला खायसे खायसे सुबुंफ्रा दिनै बिथांमोना मा सानदों जों बुजि मोना,